बोरै रायजोनि सिगाङाव मिडिया बाइट होनो हाखो? प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बड'फानि सिमांखौ जेबो सानाखिसै, आबसुनि दैदेनगिरिफोरनि জীবনखौ जेबো সানাখসै। ইউপিপিএলের জীবন এখন বেদনা, আর জীবনে সরকার করতে পারবো না। ট্র্যাক্টর উল্টাইয়া গেল, জয় বাংলা চলিয়া গেল, আর জীবনে আসতে পারবো না। दा गैला आरोखि। आरो बै जोंनि गसाइगावनि हाइवे सेरावहाय जोंना राजु कुमार नार्जारिया अफिस बानायदोंमोन आरोखि इउपिपिएल नि। बेयावबो खुनु मानसिबो गैला, केराम बर्ड मोनसे बायनानै दोनहैदोंमोन। बेखौबो राजु कुमार नार्जारि सारा जोंना जेननायनि दुखुआवनो आथाखौनो बै केराम बर्ड गेलेग्रायाव आथा होग्रा मैदाखौनो बायना हराखिसै नामाथाय। रावबो गैला आरोखि, एखेबारे गैला। प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म सार बिसोर सानैल' थाहैखासिगोन। बिदा फंबाय साहा लोंलायबाय थाथोंसै बिसोरो। आं खबर लाजोबबाय, माने गोबां हाइ कामान्डनि इउपिपिएलनि नेताफ्राबो माने खनसे नायनायबावनोसै बे एमएलए इलेक्सनखौसो होननानै दंजोबखासै आरोखि। एमएलए इलेक्सनाव दोखो दोखो जेननानै माने गासिबो नेताफ्रा इउपिपिएलखौ बिदाय होनानै बिपिएफआव फैजोबसिगोन। खालि इउजि ब्रह्म सार, प्रमद बर' सार सानै बिदा फंबायल' थाबोसिगोन आरोखि। साइसा बिदि नुहुरजोबखाबाय। नै दिपेन बर' साराबो मालाय बिराद सालाक मानसिना, एबसुनि नेता जोंनि मानगोनां दिपेन बर' सारा मालाय बिजेपिजोंसो हलि गेलेहैलायनायखौ नुवाखै नोङो? बिजेपिनि मिनिस्टारफोरजोंसो माने इउपिपिएलनि टिकेट मोनब्लाबो जेननायनि खोथायावसो थांखासिगोन साननानै माने साइसाव बिजेपिनिफ्रायसो टिकेटखौ लागोन नामा बिदि नुहुरो आरोखि। दे लानांगौ। डक्टर रन्जित कुमार नार्जारि, बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल, बियो जगदान जादों। प्रमद बर' सारा थांनानै ट्रेक्टरनि माला गानहोहैदों। बे सोर? बे इउपिपिएल नि मानसिखा बियो, पियर इउपिपिएल। बेखौ बोरै जगदान लालायनानै देखायबावखो संसारावलाय? डक्टर रन्जित कुमार नार्जारिया जुदि इउपिपिएल नि नङाब्ला बिटिआर एकर्ड जानायाव बोरैथो गारामा रानहाब मेडियायाव फैनानै बिटिआर एकर्डआ बिराद मोजां, बड'लेण्ड बायदि ओरै जागोन, बरिया, बहुत भाल एकर्ड, बोरैथो मेडियायाव ओंखारनानै बे डक्टर रन्जित कुमार नार्जारि सारा बिदि मेडियायाव फैया। आरो बेल' नङा, थांनाय बोसोरनैसो जाबाय पृथ्वीराज देब, आंना सालाया गिदिंलांनो नागिरा बिनि नामखौ, बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन फेरेंगा रन्जित बसुमतारी सारखौ। बियो बेंटल कलेजाव साख्रिया पारमानेन्ट जायैखायसो एनडिएफबि आव हाबैदों होनजानायाव बोरै रन्जित बसुमतारी सारनि जानानै डक्टर रन्जित नार्जारि सारा बोरै मिडिया बाइट होखो? बिदि नङा, रन्जित बसुमतारी फेरेंगा सारा बिदि नङा, बिथाङा बिदि नङा। माब्रै बिदि नोङो इउपिपिएल नि जानानै बोरै रायजोनि सिगाङाव मिडिया बाइट होनो हाखो? डक्टर रन्जित कुमार नार्जारि सार, बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल, सासे साख्रियावला, सासे प्रिन्सिपाल, नोङो एक्जिस्टिं प्रिन्सिपालमोन बै समाव, नों बोरै बिदि मिडिया बाइट होनो हाखो इउपिपिएल नि जानानै? फेरेंगा रन्जित बसुमतारीया इउपिपिएल नि इएममोन बे समाव, बिराद पार्टनार बुन्दु आसे ना। बे इउपिपिएल निखा डक्टर रन्जित कुमार नार्जारिया बे जगदान लालायनांगौनि दरखार गैयामोन। सेकेन्डलि, डक्टर कमल बड'सा गभर्नमेन्ट कलेजनि इकनमिक्स डिपार्टमेन्टनि एसोसिएट प्रफेसार, बिथाङाबो पियर इउपिपिएल खा, आबसु बेकग्राउन्डनि इउपिपिएल निखा,
ख्रर लांगाब मोनामलायनाय थाखा स्किम मोनदों प्रमद बर' सारनि माबा चिफ जानायनि आमोलाव चिफ एडभाइजार बायदिबोखा बियो एडभाइजारानो आरोखि साख्रिया बोसोरथामल'खासै बोसोरथामाव बियो गासै 1.5-2 लाख मासाव मोनब्लाबो बोसोरथामजों 50 लाखल' जायो डक्टर कमल बड'साना बेनाव 50 लाखनि खुन बारा क्रर थाखा दंखासै बेनिखायनो बियो साख्रिखौनो गारबाय थारमाने औ बियो प्रमद बर'जों फुल ओंखारफाबाय खिन्थु बियो इउपिपिएलखा बे इउपिपिएलखा साख्रि मावनानैनो बे इउपिपिएलखा आरो थाराव सोर दङ जोंनि गसाइगावनिफ्राय डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी वाव गोदोनिफ्रायनो पिसिडिआर काप प्लेट आरो इउपिपिएल बे इउपिपिएल खा काप प्लेट खा बियो पिसिडिआर खा बे सारियालियाव बे प्रफुल्ल इस्लारि सारनि दखानावनो जिरायनानै बे पार्टिजों फुरा लोब्बा दंखायो इउपिपिएलजों औ आं मिथिगौ आंबो गसाइगाव कलेजनि एक्स स्टुडेन्ट गसाइगाव थानाय आं 16 बोसोर जाबाय गसाइगावनि फर्मार प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी सार नोंथाङा पियर इउपिपिएल खा औ दा माला गाननानै देखायफ्लादों प्रमद बर' सारा नै जोंजों बिदि पिएइचडि हल्डार दं नै उमुक कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल नै उमुक कलेजनि एसोसिएट प्रफेसार नो बिसोरो इउपिपिएल खा दिनैनि तारिखआव खुनु पाब्लिक फिगार गोनां औ एखेबारे समाजाव ससाइटियाव रायजो राजाजों कानेक्सन गोनां बिदि मानसिया इउपिपिएलआव जगदान जायाखै आरो जानायबो नङा प्रमद बर' हाताव बिटिसि बासाव बिटिआर एकर्ड खालामनानै बियो आबसु एनडिएफबिखौ नस्थ' खालामजोब्बाय बियो औ गावनि सिमांजों लांफाजोब्बाय औ गावनि सिमाङाल' जाफुंथोंसै बड'फानि सिमांखौ जेबो सानाखिसै आबसुनि दैदेनगिरिफोरनि जिबनखौ जेबो सानाखिसै आबसुआ दा ओरैबायदि हालाय हाफाय जाबाय डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल बे मोननैनि आबसुनि नेताफोरनाव गारि घोड़ा न' बां जाजोब्बाय क्रर थाखा जाजोब्बाय नाथाय आनसलिक एबसु इउनिट एबसु बे लेभेलाव गासिबो रानख्रांजोब्बाय बेस्राफोर मोनजायाखै स्किमबो गिदिर मोनाखै औ दा मा जाबावगोन दा लासिं बे दामफारनि बाला अन्थाइनि ट्रेक्टरनि फैसा खांनानै जाफिननोसै